चिरां जिल्लानि सिङाव थानाय रानिखाता फरेस्ट डिभिजन मावख'आव मोनसे दुंहाव थासारि सोमजिना थाङो जाय जाथाया जानो नाङामोन। बे जोंनि थाखाय गोबां आनफर्चुनेट एबा दुखुनांथाव मोनसे खौरां जानानै फैदों। जिहेतु खौरांनि मोननाय बादिब्ला जाय हाग्रा बिफाननि अफिसार्स बा मावथि हान्जाफारिया बिथांमोना चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव गोदानै हाग्रानि रिजार्भ फरेस्ट लेन्डआवहाय खोनानाय मथेब्ला 30 to 35 जननि गेजेराव बिथांमोना हाग्राखौ इलिगेलि दानहैदोंमोन। बिथांमोना बेयाव इलिगेलि इनक्रोचमेन्ट खालामहैदोंमोन। बिनि गेजेराव आं पार्टिकुलारलि गासिबो हारि माहारिखौ बुंनो थाङाखै। जाय इलिगेल इनक्रोचार्स बिथांमोना आयेननि बेरेखा हाबा मावदों आरो जाय बिथांमोना आयेननि बेरेखा मावगोन बेवहाय जेबो जाति जनगोष्ठी बा हारि माहारिनि खोथा फैया। दा बिथांमोनखौ हाग्रा दानफायनायाव होबथाहैदोंमोन होननानै खोनानाय मोन्दों फरेस्ट डिभिजननिफ्राय, फरेस्ट रेन्जारनि आन्दाराव। दा बिथांमोना बेखौ बिथा खालामनानै बिनि उनदिना जाथाया जादों 16 तारिखआव, किन्तु नै मैयानि दिनाव 17 तारिखआव बिथांमोना नैबे रानिखातायाव थानाय चिरां जिल्लानि सिङाव रानिखातायाव थानाय फरेस्ट डिभिजन अफिसखौ फैनानै बिथांमोना गभर्नमेन्टनि प्रपार्टिसफोरखौ धंस खालामनायखौ नुदों। गभर्नमेन्टनि मटर गारि सावनाय नुदों। गभर्नमेन्टनि इभेन वेपन्सखौबो जों आखायाव लानानै थांनाय नुदों। आरो बेल' नङा, पार्सनेल गारि, अफिसारफोरनि पार्सनेल गारि दंमोन, बेखौबो जों सावनाय जाथायखौ नुदों। आं बेखौसो बुंनो लुबैदों, जिहेतु बिथांमोना हाग्रा दानफायनायावसो होबथाहैदोंमोन बा बादा हैदोंमोन, बिनि उल्थायै जे बिथांमोना खुद्रिसारनो बयहाबो मोन्थाय दं, किन्तु जों दानि तारिखआव बेफोरबायदि दुंहाव थासारिखौ जों लाबोनो गोनांथि गैया होननानै आं सात्र सन्थानिफ्राय जानानै बा फरायसा आफादनि जानानै बेखौनो लुगैयो। मानो होनबा जों जेब्लायबो बर' माहारियारि फरायसा आफाद बा सात्र सन्था जानानै बा फरायसा आफाद जानानै जों जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलावल' नङा, जों आसाम नाङैनो जों सान्थि खौसेथिखौ जों लुगैयो। मानो होनबा जों बे जायगायावनो गावजों गाव मिलायनानै मोनसे मोजां परिबेसखौ लाबोनांगोन। मानो होनबा जों दुंहाव थासारि जुदि सोमजिहोबाय थायोबा जोंहा फरायनायनिबो बेलायाव उसुबिदा जागोन, सोलोंथाइ बेलायावनो होन, स्वास्थ्यनि नोंहा सावस्रि बिफानावनो होन, अनेकथा डिपार्टमेन्टआवनो नोंहा मोनसे खहा गोलैना फैयो आरो उन्नयन होननाय बा मोनसे जौगाथाय होननाय बुस्थुआ थालांनो हमो। बेनिखायनो आं खावलायदों जिकुनु हारि माहारियानो बेफोरबायदि आयेनखौ आखायाव लायालासिनो बेफोरबायदि दुंहाव थासारिखौ दा सोमजिहोथों, जों बेखौ फरायसा आफाद जानानै जों खावलायदों। आरो लोगोसे जों मोनसे बुस्थुखौ नुनानै गिखांनाय मोन्दों, फरेस्ट अफिस सिङाव हाबनानै बेफोरबायदि खालामलायनो हानाय मोनसे साहस। आं कुनु जाति जनगोष्ठीखौ डाइरेक्टलि मेनसन खालामना बुङाखै, किन्तु फरेस्ट बिफाननि अफिसार्सफोराबो गावसोरखौनो सेफटि होनो हायाबा जों नर्मेल पाब्लिक बा सिभिलियान्सखौ माबादि सेफटि होनो हागोन, बिनिबो मोनसे जोंनाव गिखांनाय फैदों। ओंखायनो सोंनाय मोनसे सोंथि सोमजिदों जे बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों जे फरेस्ट डिभिजनखौ डिपार्टमेन्ट बा हाग्रा बिफानखौ जों खावलायनो लुबैदों जे नोंथांमोना इयुनाव गावसोरखौबो एसे मोजाङै पाब्लिकनि सायाव मोनसे बिसासखौ लाखिनानै बिथांमोना खामानि मावलांगोन। लोगोसे जों पाब्लिकफोरा, नर्मेल सिभिलियान्सफोरा जोंनि थांनानै थानाय, जोंनि जिउ खुंनायाव जे बेफोरबायदि मोनसे गिख्रंथाव थासारिफोरजों मोगा मोगि जानाङा, बे जिनिसखौबो बिथांमोना नोजोर बोनानै खामानिखौ मावनांगोन। लोगोसे आं जोबथारनायाव मोनसे खावलायबावनो लुबैदों, जाय बिथांमोना हारि माहारि बासियालासे बे मैयानि जि दुंहाव थासारियाव सोमजिहोदों, बिथांमोनखौ आयेननि साजा, आयेननि राहा लानांगौ। बेखौ आयेना मावगोन, बेखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया। आयेना गावसोरनि नोजोरजों माबादि बिथांमोना खामानिखौ मावदों बिनि सायाव बिथांमोननि स्टेप्स लागोन, बेखौ जोंहा फोथायनाय दं। आरो जों सानबावदों बे मैयानि जाथाया सोरबा जाथि नाङै जायाखै, बेयाव सानै साथामसो मानसिनि इनभल्भमेन्ट दं जानो हागौ। बिथांमोनखौबो थाबैनो जोंनि पुलिस बिफाना बा जोंनि पुलिस डिपार्टमेन्टआ बिथांमोनखौ
आयेननि राहाखौ लानांगौ होननानै आं सानो गोजोन्थों।